खुलुमबाय गोदान आपडेट चेनेलाव बयखौबो बरायग्रोना लाबाय। दिनै आं नोंथांमोननो जोबोद मोजां भिडिअ लाबोदों। नोंथांमोना भिडिअखौ नायबानो जाबाय। बयनिबो थाखाय गोनां दै नैबे भिडिअआ नोंथांमोना नायबानो जाबाय। जायफ्रा भटार कार्ड एप्लाइ खालामना दोनदों नोंथांमोना नायबानो जाबाय। थाम्बनेल आरो टाइटेलाव नायनानै नोंथांमोना एसेब्लाबो हमनो हादों जानांगौ दिनै भिडिअ मानि सायाव जागोन। आं दिनै नोंथांमोननो खोन्थागोन जोङो भटार कार्डखौ एप्लाइ खालामखांनायनि उनाव जोङो भटार कार्डआ जागोन ना जायाखै जों बेनि लिस्टखौ माबोरै दरनगोन। जोङो भटार कार्ड लिस्टखौ मोनबानो जोंहा टेनसन गैया। जोङो भटार कार्डखौ गावनि मबाइलावनो डाउनलडबो खालामनो हायो। बिनि थाखायनो नोंथांमोना नैबे भिडिअखौ नायनानै नोंथांमोननि भटार कार्डआ लिस्टआव दंना गैया बेखौ चेक खालामना नायबानो जाबाय। आं दिनै नोंथांमोननो खोन्थागोन जोङो भटार कार्ड लिस्टखौ जोङो गावबागावनि मबाइलावनो माबोरै नायो बेखौ आं नोंथांमोननो फारसेनिफ्राय मोजाङै क्लियारै खोन्थागोन। नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायबानो जाबाय। आरो आं बेयावनो बुंनो सानो जायफ्रा गोदान नैबे गोदान आपडेट चेनेलाव नोंथांमोना चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लानो हागोन। बेफोरबायदिनो गोदान गोदान नोंथांमोना भिडिअ मोनबाय थानो हागोन। आरो जायफ्रा फेसबुकआव दासिमबो फल' खालामाखै नोंथांमोना फेसबुकआवबो माखासे भिडिअफोरखौ मोननो हागोन। नोंथांमोना फेसबुक पेजखौ फल' खालामबानो जाबाय। अब्ला भिडिअखौ जागायलांसै नायलांबानो जाबाय। अब्ला जोङो भटार कार्ड लिस्टखौ नायनो थाखाय जोङो क्रम ब्राउजार बायनांगोन। क्रम ब्राउजारखौ अपेन खालामना लाबानो जाबाय। अब्ला आङो अपेन खालामबाय। बिनिफ्राय नायलांबाय था आं नोंथांमोननो फारसेनिफ्राय मोजाङै खोन्थागोन। हेल्पफुल दै भिडिअआ नोंथांमोना भिडिअखौ फारसेनिफ्राय नायबानो जाबाय जायफ्रा भटार कार्ड एप्लाइ खालामना दोनदों। अब्ला बेयाव नोंथांमोना लिरनांगोन भटार आइडि लिरबानो जागोन। बिनि वेबसाइटआ फैखागोन नायबानो जाबाय। बेयाव दङ बिनि पेजआ गेवबाय सिगांनिया बेखौ नोंथांमोना थुबानो जाबाय। बेयाव नेसनेल भटार्सआव थुनानै नायबानो जाबाय। बिनिफ्राय बिनि पेजआ बेफोरबायदि गेवगोन नायबानो जाबाय। बेयाव नायदो नोंसोर लगइन रेजिस्टार बेयाव नोंसोर लगइन खालामनांगौ। बिनिफ्राय बेयाव दङ नोंनि पासवर्डखौ होदो नोंनि मबाइल नाम्बार बिनिफ्राय इमेल आइडि बिनिफ्राय केपचाखौ होबानो जाबाय। बिनिफ्राय लगइनआव थुबानो जाबाय। नोंथांमोना गोदानसोब्ला दासिमबो नोंथांमोना इउजार पासवर्डफोरखौ बानायाखैब्ला नैबेयाव थुबानो जाबाय। रेजिस्टार एस ए निउ इउजार बेयाव खनसे थुनानै होदो। अब्ला नायदो बेयाव थुबा माबायदि गेवो आं नोंथांमोननो खोन्थालांनि। बिनिफ्राय बेयाव मबाइल नाम्बार होदो केपचा होदो बिनिफ्राय सेन्ड अटिपि होगोन। बिनिफ्राय नोंथांमोना बे अटिपि नाम्बारखौ बेयाव होबानो जाबाय मबाइल नाम्बाराव फैगोन। बिनिफ्राय नोंथांमोना पासवर्ड बानायबानो जाबाय। बिनिफ्राय नोंथांमोना इउजार आइडि खालामबानो जाबाय। बिनिफ्राय नोंथांमोना लगइन खालामबानो जाबाय। अब्ला आङो बेक फैफिनबाय। बिनिफ्राय आङो आंनिया बानायखानाय नालाय आं दा बेयाव थुनोसै। बिनिफ्राय नोंसोर नायलांबाय थाबानो जाबाय। बिनिफ्राय नायबानो जाबाय गासैखौबो आं बेयाव होजोब्बाय। बिनिफ्राय दा आं लगइनआव थुनानै होनोसै। अब्ला बिनि पेजआ बेफोरबायदि जागोन गेवबाय नायबानो जाबाय। नोंथांमोना बेयावनो भटार कार्डखौबो डाउनलड खालामनो हायो भटार कार्ड बे एप्लाइ खालामनो हायो। बिनिफ्राय आं दिनै खोन्थागोन भटार कार्ड लिस्टखौ माबोरै नायो गावबागावनि मबाइलाव। गोबां मानसियानो एप्लाइ खालामनानै दोनबाय जानो हागौ बिनिफ्राय भटार कार्ड लिस्टखौ नायनो रोङाखै। बिनिफ्राय नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय। आं नोंथांमोननो खोन्थालांगोन फारसेनिफ्राय। नोंथांमोना भटार कार्डखौ लिस्टखौ डाउनलड खालामनो थाखाय नैबेयाव थुबानो जाबाय। लिस्टखौ नायनो थाखाय नैबेयाव थुबानो जाबाय डाउनलडआव। बेयाव दङ रल PDF नोंथांमोना बेयाव थुबानो जाबाय। बिनिफ्राय बेयाव नोंथांमोना स्टेटखौ सेलेक्ट खालामबानो जाबाय। बिनिफ्राय आं आसामखौ सेलेक्ट खालामबाय। बिनिफ्राय नायबानो जाबाय बेयाव नोङो स्टेटखौ होखांनायनि उनाव बेयाव ग दं बेयाव ग खनसे थुनानै होबानो जाबाय। बिनिफ्राय नायबानो जाबाय बिनि पेजआ बेफोरबायदि गेवनानै फैगोन। बिनिफ्राय नोंथांमोना नैबेयाव थुनांगोन। बेयाव थुबानो जाबाय PDF इलेक्टर रुलाव थुनानै होबानो जाबाय। बिनिफ्राय आं थुबाय नायबानो जाबाय। बिनि पेजआ बेफोरबायदि गेवगोन। बिनिफ्राय नोङो नोंनि स्टेटखौ होबानो जाबाय। बेयाव नोंनि साब स्टेटखौ होबानो जाबाय लेस नेमखौ। बिनिफ्राय आं होलांबाय थानोसै नोंथांमोना होबानो जाबाय। बेयाव पलिं स्टेसनखौ होबानो जाबाय। बेयाव मादार रुल बेखौ होबानो जाबाय। अब्ला नायलांबाय थादो आङो बेयाव सेलेक्ट खालामलांसै। बेयाव डिस्ट्रिक्टखौ होनाय लोगो लोगोनो थख' थख' ओंखारलांखायो नोंथांमोना होलांबाय थाबानो जाबाय गावबागावनिखौ। बेयाव नोंनि गामिखौ नोंथांमोना सेलेक्ट खालामबानो जाबाय। बे पलिं स्टेसन नोंनि भट होनाय जायगाया मा बेखौ नोंथांमोना सेलेक्ट खालामबानो जाबाय। बिनिफ्राय इयाव दङ मादार रुल नोंथांमोना मादार रुल ना मा बेखौ होबानो जाबाय। बिनिफ्राय मादार रुलानो बांसिन जाखायो नालाय मादार रुलखौ होबानो जाबाय। बिनिफ्राय नैबे गाहायाव दङ केपचा बे केपचाखौ बेयाव होबानो जाबाय। बिनिफ्राय गासिबखौबो होजोबखांबाय आङो। बिनिफ्राय दा थुगोन बेयाव भिउ रुलाव थुनानै होबानो जाबाय। बिनिफ्राय नायबानो जाबाय बियो नोंनाव डाउनलड जाबाय। बेखौ डाउनलडखौ नायनो थाखाय PDFखौ नायनो थाखाय नोंनि भटार लिस्टखौ नायनो थाखाय नैबेयाव दङ 3 डट बेयाव खनसे थुनानै होदो। बिनिफ्राय नैबेयाव दङ डाउनलड बेयाव खनसे थुनानै होबानो जाबाय। बिनिफ्राय नायबानो जाबाय PDFआ बेयाव फैखाबाय। बिनिफ्राय नोंसोरो बे PDFखौ अपेन खालामबानो जाबाय। अब्ला आं खनसे थुनानै होनोसै बेयाव नायबानो जाबाय। बिनि पेजआ बेफोरबायदि गेवगोन। बेयाव नायबानो जाबाय। बेयाव गासिबो ओंखारजोबगोन दै भटार लिस्टफोरा। बेयाव नायबानो जाबाय। बेयाव बिनि भटार कार्डनि इपिक नाम्बारफ्रा ओंखारगोन।
नोंथांमोना नायबानो जाबाय फारसेनिफ्राय बेयाव गासिबो ओंखारफैजोबगोन। नोंथांमोनाबो गावबा गावनिखौ बेफोरबायदिनो नायनो हागोन। बेयाव नामफोरखौ नोंथांमोना चेक खालामनो हागोन। नोंथांनि नामा मा नाम, बिनिफ्राय नोंथांमोना गावबा गावनि भटार कार्डनि नाम्बारखौ बिनिफ्राय लानो हागोन। बिनिफ्राय नोंथांमोना डाउनलड खालामनानैबो लानो हागोन। नोंथांमोननि भटार कार्डआ थाब सफैयाखैब्ला नोंथांमोना कम्पिउटाराव बेखौ दरननानै लानो हागोन। बेयाव भटार कार्डनि नाम्बारफ्रा फैजोबखायो। बिनिफ्राय नोंथांमोना टेनसन लानाङा, बेफोरबायदि नायबानो जाबाय। गोबां फैगोन बेयाव नोंथांनि डिस्ट्रिक्टनि, नोंथांनि जायगानि, एरियानि। बेयाव नोंथांमोना बासिना लाबानो जाबाय। बिनिफ्राय जायफोरना भटार कार्डआ डिलिट थांदों बेयाव डिलिट ओंखारखागोन। नोंथांमोना नायबानो जाबाय बेफोरबायदिनो। अब्ला दिनै भिडिअआ एसेनोसै। नोंथांमोना फुल भिडिअ नायनो थाखाय थेंक इउ। आंनिफ्राय रोजा रोजा नोंथांमोनखौ साबायखर बावहरबाय।